हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय जोंहा माइ दांग्रि रोगानो नागिरदों आरो आङो आइया खाबाय आइजो बाबाजो ओमफ्राय आंनाथ' हासबेन्डआ न'आव थायो नालाय बिनि थाखायनो माइ दांग्रि रोगानो नागिरदों आरो खानानै जोबखांबाय दां आरो आं न'आवबो थांदोंमोन आरो ना गुरनो होननानै ना लाना फैबाय ओमफ्राय बेखौ भिडिअ लानाय जायासै आरो बेखौनो माइया थांबाय आरो आबौबो माइया लोगोफोर हाजिराखौ मोना नागिरबाबो बिनि थाखायनो आंनो रोगाबाय आरो खर'आव रुजुनानै रोगाग्रोदोंमोन टिकलि गालां आबै नोंसोर लादो जों भिडिअ आबै नोंसोर सानैखौ भिडिअ लादो होनदों दानिया आङो बावखा लानानै रोगानो सानबाय आरो मानो होनोबा मोनसे रोगानायखौ आं पसन्द जायासै बिनि थाखायनो आङो बावखा लानानै रोगानो नागिरबाय आरो बेखौ दोननो साननो हादों लोगोफोर सोलोंनाय दा आङो बावखा लानानै रोगाबाय हायाबाबो जायाबाबो आरो दै लोगोफोर हाजिराखौनो मोना जिहेतु रोगायाबाबो जायानो बेनिखायनो गलांसिगोन लाबबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना देखायनानै बानायदो होनना सानदों आरो दै लोगोफोर उपाय गैया माने आइजो बाबाजों बाननो हाया नालाय ओमफ्राय आंनो बानबाय आरो मोनसे बेसेथो रोगाबाय थानो होननानै ओमफ्राय आं बानबाय आरो मोनसे खर'आव रोगाबाय थाबा गोबाव लायोना टाइमा आरो आं ओरैनो एसे खामानि मावनो बायो माने गोलोमफ्रा जाबाय नै माइ हानानै गोसोमानो खारनो रोंखायाखै माने अब्लाबो उपाय नाय गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर मेंनानै दसे जिरायबाय आरो जोङो आइजों आंजों एसे सिन्थाबो जादोंहाय लोगोफोर माइ नानो मानसि मोनगोन ना मोना होननानै एसे सिन्था जाबाय आरो बिनि थाखायनो दसे जिरायना लाबाय मेंनायजोंनो जालामोन आरो जोङो आबैयाबो मावथिसो माबो दिंखो दिंखांदों मोजाङै ना दै ओमफ्राय सानसे लाफै रोगालायबाय आरो लोगोफोर आरो रोगाफिननोसै ओंखार फानहाबबाय लोगोफोर नाखायाखैबो नोंखौ माइखौ दोसोबो नै थेलायाव नै थेला दासो मुथासो जाहांदो नै लायो थेलांबाय नै आबैयाबो माइयाबो लायदो नै आबैया नै दांबो माखौ थां माजो Camera
Eman खोमसि नुदो खोमसिबाबो जायो दे आंनि खोमसिबाबो जायो लोगोफोर एसे लानानै गोराब थानायखौ आं बसनजायासै आरो बिनि थाखायनो थेलाखौ नानानै आरो रोगालायफिनदों लोगोफोर हायाबाबो बोलो होथाबनानै बोथारबाय आरो आङो थेलाखौ माइ दांग्रियाबो गोलैबाय थादों माबा जाबनाय जायाखै नालाय Ulsa. Ini sesuatu berkiok. Bawनो गैद्रा फैबायहाय मायाव नांथारदोहाय सर गैलाहाय नेक्स्ट डे लोगोफोर दिनै जा माइ नानो नागिरदों नुनो मोना मायाव थांदो नुनो मोना नै दिनै जोंहा माइ नाबाय आरो बिनिफ्राय माइ हाजावग्रायानो गैया रावबो आइजों आंजों जै खस्थ' मोनबाय आरो सोनायाव नोंथांमोना नुनानै एसेबाबो सिनायखादो जानानै आइजों आंजोंल' आरो ओमफ्राय जाय सोग्राफोरखौ आफामोनखौ लादो आरो दांग्रि हरग्राफोरखौ ओमफ्राय आइजों आंजों बस्थायाव सोजोब्बाय गासैखौबो हायाब्लाबो उपाय गैयाहाय लोगोफोर मावनांगौ जायो सम नै लोगोफोर दानिया जोबसिगोन आरो बाबाया बस्थानि मोखांखौ माबादो खाथाबदो जोबहांबाय आरो बारा गैला एसेल'सै जोबथारबायानो आरो लोगोफोर जोंहा माइ नानाया जोब्बाय आरो बेनिफ्राय बस्थायाव सोखाजोब्बाय दानिया भिडिअखौ आङो फोजोबनोसै दे बाय